afternoon. My name is Roshmi Basantari. आङो OSS final exam आव गासिबो 6 subject आव letters लाजोबनानै 88.4% मोननो हादों। I have always been consistent from the starting of the class. Teacher जेनेबा first day of class निफ्रायनो आङो consistent जादों आरो hard work खालामनो नाजादों आरो टिचारा जेखौ क्लासाव फोरोङोमोन आं बेखौ बे दिनावनो माने न'आव थांनानै रिभाइज खालामहैखायोमोन आरो फुङाव बुक रिड खालामनानै फैयोमोन 1.5 hour आरो बिनिफ्राय थांनानै ब्रेक माने लान्च खालामनानै बेनिफ्राय 4:30 निफ्राय फरायोमोन। जोंनि बे आंनि जेसेबांखि आङो पार्सेन्टेज मोननो हादों गासिबो साबजेक्टआव लेटार्स मोननो हादों बेफोर गासिबो आंनि माने जोंनि टिचारनि बिसिनि गाइडेन्स आरो सापर्टनि थाखायसो जों बेफोरबायदि मोननो हादों। आङो दा पलिटिकेल साइन्स मेजर लानानै गभर्नमेन्ट कलेजाव हाबनो सानदों आरो फिउचाराव UPSC नि थाखाय प्रिपेयार खालामगोन। आंनि मुङा रश्मि बसुमतारी आं दलजरानिफ्राय फैदों।